जों दिनै जों रेलि खालामजाक सिन तिब्रामाव थानि आरो गोबां सिगलार दङ जों दा फाइखौ बजाय लेफं आम जायो जों जतन साइमनो जेदि मण्डल सिनि लाइबोनो सिगामाना नायमानि आबनो तेजनि प्रडाक्ट खायमै जों रेलि खालामजाक सिन तिब्रामाव थासिन बबाग्रानिंगै आबन लगी जों सीएन अफिस खायो जों सीएन बिरुदे प्लास जों त्रिपुराव एनआरसी सानै दङ चिनो तीनटा बिमाना तेजि रेलि और रेलि मजाखौ जों दिनाव थांसिनि चिन जनाखौ दङ तिब्रामाव थानि हामबाय मिडिया इउजे যত গামি যত আমজে আমজে কোনা আর স্পেশালি যে জেডি মন্ডল বিনি কুनु थाने सबायजों बबो मसाइमान जों त्रिपुरा लाइभ मानो सिगामाना नायमाने आबनि बिरुदा जों तिब्रासर जों हायनासि दंला जों तलासि राजबंशनि जों थै जों तिब्रासर जों नाखि दंला जों केबना खमा खायलासिनि त्रिपुरा लाइभ मानो केब जरि सिगामाना नायखाखै चिनि आजेसिन तिब्रासर हायनासे हायनि फिल्म परें लाइजाक जोंहा फिल्म परेंनो जों बायगासिनि